Nuk siok siok. चौधरी निनो थांनाय 12 तारिखो अरो जे बुथ सेंटर नहिते बेलुट चिनी ईवीएम तलां थांप्रो जे बासो तलां थांगो फातानि बरक आ बासति साका कारण अब तो इलेक्शन नि कमिशन नि गाड़ी और तो इलेक्शन कमिशन नि जारा जे बुथ नानाय बरक सिन काइमानो कार फातानि बरक कारिखा ए कारिखा का चिनी जारा वारियर्स रक इंक्लूडिंग चिनी सुप्रिया चौधरी बो और तंगमानि एका बरक प्रतिबाद खेलेका प्रतिबाद खाइपुरुका गोबां चिनी वारियर्सनो जारा वाइट टेपनि वारियर्सनो सिक्लानो मारखे बुका पुलिस टियासार काबो माने कल्पनानि बायराके बुका एकाय खरकसा सुप्रिया बो बुजाखा एवं बन उकलपे खरकसा टियासार आरो 9 बेटालियननि जों साइमाखा एकाय बन थाङो उकलपे लाठिरिका खूब मनमन्त तिरपारानि लाई बुमाबो मुति गथना गथियाको जे खरकसा बुरि बुसाइ त माने उकलपे थाङो टियासार लाठिरि माने अब बिलाइ न अब माने खूब दुःखजनक सबसे जों म आश्चर्य जोंखा जे त्रिपुरानि मुख्यमंत्री तथा स्वराष्ट्र मंत्री अबनति तीन खाइछपन कक तीनसु जरा सायाको एकाय अब त बिनि रेस्पन्सिबिलिटी बसानानि दरकार अलरेडी निर्वाचन कमिशन थाने चिने अरनि कैंडिडेट बरम गनां जे देवजित त्रिपुरा डीएम नि थाने एवं एसडीएम थाने रिटार्निंग ऑफिसर थाने अगथनान्ति कैसा राइट एंड कैसा कमप्लेन रिजाखा तिनी फुंगय कर ताबु सुप्रियानि नगद तंगै नां डिजिबाइबो कक सालायका कासिं ताबु किसुकन फरायखायनो चिन टीडब्ल्यूएफ नि लिडार समतलाङै जों एसपी कक सालाय फुंगां एसपी कक सालायका खायख्लाय जों जस्टिस नायो गोबांमा जागा गोबांमा बुरि रक अमति गथना गथिबो जों अबनि प्रतिबाद खयो सुप्रियानि साको जे गथना दिन खायमानि जों मन सेलेंगो जों मने प्रोटेस्ट खायो एवं जों जस्टिस नि बागै जों लराय खालायनो बेलायनो सेलेंमासिजा गतना अंखा कारण राज्यनि स्वराष्ट्र दफ्तर एवं पुलिस प्रशासन जेबाबे सिनि बुरि रक्ते ऊपर सिनि अरनि बुकुक सुप्रियानो उंक्लक्ति खासिगै फायै लाथिरि फैमानि आबोसं वानसुगै माया जे त्रिपुरा राज्य पुलिस प्रशासननि ऊपर जों बुरि रक याखायबा टीडब्ल्यूएफ रक जों बर्षा नाहारि मानलिया कारण चिनि माननीय मुख्यमंत्री नुगै दंगो मुख्यमंत्री तो जत्तनि बागै नं नाबले ब सारा त्रिपुरा राज्यनि जत्त बरकनि बागै मुख्यमंत्री जत्तनि बरकनि सुख दुख सुबिदा असुबिदा नायनानि बागैसि पियाबा जों नुखा दाबोकसो जरा स्रिं स्रिंगाय दंगो आबोनि बागै ककथाइसा साया आबोनि बागैनो जों दिनैसिनि बुकुक सुप्रियानि अर मा फाइलायका नायनानि हिनै चिनि टीडब्ल्यूएफ फुल टीम आबोनि यागल जों दाबो एसपी नि आरो थांनाय जों नायो अबोनि सुप्रियानो जेबाबे बुरखा लाथिरिका ताइ चिनि बिनि लगे तंने चिनि ताकु रकनाबो अबा हाय इलेक्शन नि समय एडीसी एरिया नि बाहिरे नि बर रक फायो नन एडीसी नि बर रक फायो अबा हायके हमला खायो बुट खकना नि नायमानि अब बेलेखिनो सेलेंमासि जे बेलेखिनो साया आपने बागै जों टीडब्ल्यूएफ आपनो प्रतिबाद खायो जों आपनो सेलेंगो जों नायनाय चिनि टीडब्ल्यूएफ जत दिन पर्यन्त चिनि बुकुक सुप्रियानो बुमानि बिचार मायासा पर्यन्त जों आबोनि बागै जों जबाव अंखरनाय जों रेडी दङ चिनि जत टीडब्ल्यूएफ आसकना